दारागाव थांग्राफोरा नै फंबाय सासे फंबाय आरो इथिं आरोबाव हानदो जानोसै थिंजों जाग्राफोरा नै मायाव दं होनदो जोङो थांजों ओंखारबाय नै दुगावा नै लेट नाया माने सानैयानो एकदम माने सरायना देवबारि चलो थांसै दैयानो गैया माथो थांबाय दुगैनो फैराखै नै ओइ मा जाखो थांगोन र' ओइ हुदेम आजा बाय थांसै नै ini minyak dah ini akrom nukai dulu nasi dugin tu pedang ompet dia buru dugin video dugi kan hapan kan ayo kau tu hapan kan ang serga isin deh nengok belagu आंनि गोसो लाबाय फैसा राननाया नाया मानसिना देलाय होद्र' फाग्ला नै याव फैसा दोङो दासो सोदों आं दासो सोदो हरनाय आं हनै जागायलायबाय दैयानो गैया नै मा मोनदों नोंसोरियाव नै आंना फिसिनानै दोननाय हांसोफोरा नै फैगौ gila Mingde थांनोसै ना छुट्टी मनाया आज sus सोलिगासिनो दा जों खोनाब्रा हा मानो गाले भिडिअ बानायदो र बिमाया गाबोन लांनो सिनलिबे